बिमाजुलि आरो मोनसेया मामोनलाय जोंना दा थांगोना जों माजबाद बे मोननै माबानि आन्दाराव रेन्जनि आन्दाराव जोङो गासै 1202 हाउस हल्डनो थाखाय हा बा सुबुंनो थाखाय जों हा होनो थांगासिनो दं बा जोङो बिमाजुलियाव दा होखांबाय दा 440 जों बहाय होबाय हा होनानैनो जे जोंनि समस्या जोबदों जों बेखौ सानाखै मानोना जोङो बर' फिसाफोरा बा आसामनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि माहारियानो बा फिसाफोरानो हानि फिसा होननानै जों मिथियो गुबैयै जोङो हा सायाव थाग्रा गोदोनिफ्रायनो जों हायाव रायजो जाबोनाय जुग जुग जारिमिना मिन्थियै समनिफ्रायनो जोङो हायाव रायजो जाबोनाय नाथाय बे 7,000 रायजो जाबोनाय बर' हारिनि हालोदा ओरैबायदि गाज्रि दिनैसो जोङो हानि फोरमान बिलाइखौ मोननो थांदों जेखियानो जा बेफोर गासिबो जालांबाय थालांबाय गोदोनि बाथ्राखौ रायखांनानै लाब गैला दा जोङो माबायदि राहाजों जोंनि बर' हारिखौ मोनसे मोजां राहा लामाजों दैदेनलांनो हागोन बे मिजिंजों खावलायनानैसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि समाजनि गेजेराव मोनसे गुफुं समाज दानायनि गेजेरजों गुफुं माने मिजिंजों गेरेमसा हारि दानायनि बड'फानि जा थांखि बे थांखिखौ जाफुंहोनायनि गेजेरजों जोङो खामानि मावलांनो नागिरदों जायनि जाहोनाव नेरा नेफेरा नाजाथाबनायनि जाहोनाव जोंनि बिटिसि हालामा बयनिख्रुइबो गाहायसिन थाखोआव जोंनि इडुकेसननि जा माबामोन थासारिमोन बेखौ जोङो आसामनि गेजेराव जौसिन थाखोआव बोखोनो हाबाय बेवहाय नोंथांमोननिबो हेफाजाब दङ रायजो राजानिबो हेफाजाब दङ खिन्थु माखासेया मोनसे बाथ्राखौ मिडियायावहाय ओरैनो ससियेल मिडियायाव बायदिसिना सावरायदों माने माबा मोनसे खालामदों नामा जायनि जाहोनाव बर'फ्रा दिनै 97% लानानै पास जानो हादों होनना आसलथे गाज्रि गोसोनि सानग्रा मानसिफ्रा जेब्लायबो गाज्रिखौनो सानखायो बिसोरबायदि मानसिया माने बिमानि गोरबोनिफ्रायनो गाज्रि साननानैसो जोनोम जाखानायफोर खोमा होननानै साननो लुबैयो बे समाव नुनो मोन्दों हानि पट्टा राननायनि बेलायावहाय गुबुन गुबुन हान्जाफोरा बान सलायनाय मुं सुलायनाय बेखौ नुदों थांनाय बारावबो माजबादाव जेब्ला हाखौ होदोंमोन बावहाय सासे MCLA होनदों बियो BPFनि समनि रेडिसोमोन आं मोनसे फोरमान होनो नागिरदों दाखालि रुनिखाथायाव आं थारिखखौ बावगारबाय शिबसारनि बानजायनायाव मोनथाम नन केटेड्रेल भिलेजखौ जोङो सार्भे खालामनो थाखाय ड्रन लाबोदों आरो ड्रन सार्भे खालामनाय जादों बे ड्रन सार्भे खालामनाय समाव BPFनि मानसिफ्रा मा होनदों हैद जाम्बाफोर थांनो नाङा बे प्रमद बर'नि मिथिंसो फेरेंगानि मिथिंसो फेरेंगा प्रमदनि आखाइजों हा होनायखौ लायो नामा जोंनि सरकारा फैगासिनो दङ जोङो बावैसोनो माने हाखौ राननानै होगोन दाना बाथ्राया जादों जाय BPFनि लिडारफ्रा जाम्बा जाम्बिखौ हा लानो नाङा प्रमद बर'नि आखाइनिफ्राय फेरेंगानिफ्राय होनदों बै BPFनि लिडारफ्रानो गावसिनि मुंखौ थिसननायनि थाखाय गामियारि ओनसोलावदि मोनसे सान्दा खांलायनाय जाया होमबा बे सान्दायाव BPFनि लिडारफ्रानो फैसा होदों खाम्फायानो 40 बिगा हा दं बे जायगायाव 40 बिगानि दाखालि फैसा हरदों खिन्थु खाम्फानि मानसियानो बादा होदों BPFखौ दाफै होननानै गोनो गोथो बाथ्राया बिसोरनि साननाय हनाया बिराद गोनो गोथो गावसोरो हा होगोन हाखौ लानो नाङाबो होनगोन बिसोर होनाय नङाबो होनगोन थांनाय 17 बोसोरावथ' बिसोर मावखायाखिसैनो बिसोर नस्थ'सो खालामदों दानिया कुइसना फैदों फाग्ला BPFआ कि सरकाराव फैबावो आरो बहा राननो खाबु मोनो आयेन बेरेखायै जिहेतु हा दखल खालामनानै गोबां बागान बायदिसिना बेखौ कमप्रमाइज दान मोनथामनि थाखाय जोङो मोनसे इनकुवेरि कमिटि बानायनाय जादों जोंनि MCLA मानब गेदेर माधब सेत्रि बिथांनि दैदेननायाव बे इनकुवेरि कमिटिया आंनावथ' ब्लेक एन्ड व्हाइट गासिबो रेकर्डआनो दंजोबखायो जेराव आं हा आरो हाग्रा बिफानखौ सामलायगासिनो दङ बे रिपर्टफोरखौ आंबो जमा होसिगोन आरो बिथांमोना इनकुवेरि कमिटिया माबा खालामनायनि उनाव जों आयेन मोनसे बानायगोन अदालगुरियाव दुखुनांथाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं अदालगुरिनि रायजो राजाखौ खावलायनो नागिरदों अदालगुरियाव 2 नाम्बारि टि गार्डेन बानायग्रा मानसिफ्रा रावबो जमा हैयाखै गावसोरनाव टि गार्डेन दं होननानै नोंथांमोननि मिडियाखौ लानानैनो आं बे खामानिखौ मावगोन जोंनि सरकारा मावगोन प्रसासना मावगोन सिन्था खालामनाङा